फ्रेन्ड्स फाइनालि जोंनि आम्बाव दखरानि मोसाग्रा टीम लोगोसे जोंहा गुबुन दखरानि सिफुं दामग्रा खाम दामग्रा टीम सफैनो हाबाय नैबे गिर्जा खाथियाव सानदुबि खाथियाव जे जोंनि टीमा दङ रेडि जाबाय जोंनि टीमा मोसासिगोन एसे प्रेजेन्टआवसो जाबाय हादों नै गोबां मानसि फैदों प्रेजेन्टआवसो सोलिबाय हादों जोंनि दखराया थावख्रि लुनाय मोसाग्लांनाय आरो मोनसेया रुम्बा आं मोसागोन बे मोनथाम प्रिपारेसन खालामना होदों दा जों दसेनि उनाव मोसासिगोन रेडि जाबायना जायाखै नोंसोरलाय? जाबाय रेडि र' दुर्बल बाबु लानानै भिडिअ दुर्बल बाबु लाबाय दे आं दुर्बल बाबु रेडि जाबायसै नालाय जोंनि टीमा सफैजोब्बाय नै दा प्रिपेयार जाबायसै गासैबो गावबा गाव बेस्थ' एरियाबो रेडि जाबाय नै एरियाबो माबा दामगोन बेयो सबसे खम दामगोन आरो नायसै सम मोनोबा रेडि जानाय नै दखरानि मोसाग्रा हान्जाफ्रा सिख्लाफोरा माने लाइटआ गैयैखौनो माथो प्रेजेन्टआवसो सोलिगासिनो दङ नै नोंथांमोना जोंनि मोसानायफोरखौ नुगोन नायलांबाय था